प्रमद बर'आ थगायसुला प्रमद बर'आ नंखाय खोथा बुङो আজি प्रमद बर'र जितु नेतृत्व UPPL सरकार एटु मिसलिया सरकार प्रमद बर' मिसा कथा कय बास्तव कथा नकय सोरखाराव फैयोब्ला 15 साननि गेजेरावनो रायजोफोरनो हानि पाट्टा होनायनि खोथा बुंनायनि उल्टासो नुनो मोन्दों एওঁলোকে सरकार गठन करिब पारिले 15 दिনৰ ভিতৰত খাসলেনত থকা বিভিন্ন सरकारी মানে হেৰিত জমিত থকা ব্যক্তিসকলক মাটিৰ ম্যাদী পাট্টা 15 দিনত দিম বুলি কৈছে কিন্তু আজি আমি দেখিবলৈ পাইছো 15 দিনৰ ভিতৰত মানে ঘৰ খালি কৰিব লাগে এই ধৰণেহে অৰ্ডাৰ আহা আমি দেখিছো बिटिआरआव इभिक्सनखौ लानानै गोख्रों बिबुंथि बिटिसिनि बारग' इएम गणेश कसारिनि आथिखाल बिटिआर सरकारखौ सालायबाय थानाय बिजेपि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा बिसायख'थियाव रायजोफोरनो गोबां खोथा होदोंमोन नाथाय सोरखाराव जिरायनाय उनाव खोथा होनाय बायदि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा रायजोफोरनि जेबो खामानि मावनो हायाखै होनना बिटिसिनि बारग' इएम बिपिएफनि दैदेनगिरि गणेश कसारिया गोख्रों रावजों सोंखारिदों सोरखाराव फैयोब्ला 15 साननि गेजेरावनो रायजोफोरनो हानि पाट्टा होनायनि खोथा बुंदोंमोन नाथाय बेनि उल्थायै बिटिआर ओनसोलनि दाब दाब जायगायाव इभिक्सन खालामनायसो जागायबाय होनना बारग' इएम गणेश कसारि बिथाङा बुंबावो लोगोसेनो मिसा खोथाजों रायजोफोरखौ थगायग्रा बिजेपि इउपिपिएलखौ बिटिसिनिफ्राय होखारनो नांगौ होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रायजोफोरखौ खावलायो गणेश कसारि बिथाङा হয় বৰ্তমানৰ যিটো सरकार UPPL আৰু বিজেপি सरकार এওঁলোকে যোৱা নিৰ্বাচন বিটিসি নিৰ্বাচন এমপি নিৰ্বাচনবিলাকক প্ৰতিশ্ৰুতি দিছে ৰাইজক এওঁলোকে सरकार গঠন কৰিব পাৰিলে 15 দিনৰ ভিতৰত খাসলেনত থকা বিভিন্ন सरकारी মানে হেৰিত জমিত থকা ব্যক্তিসকলক মাটিৰ ম্যাদী পাট্টা 15 দিনত দিম বুলি কৈছিল কিন্তু আজি আমি দেখিবলৈ পাইছো 15 দিনৰ ভিতৰত মানে ঘৰ খালি কৰিব লাগে এই ধৰণেহে অৰ্ডাৰ আহা আমি দেখিছো গতিকে ইয়াৰ কাৰণে আমি কম আজি प्रमद बर'र जितु नेतृत्व UPPL सरकार एटु मिसलिया सरकार प्रमद बर' मिसा कथा कय बास्तव कथा नकय यार কাৰণে আমি কৈছো এই মিছলিয়া सरकारक আমি বিদেশীৰ পৰা উৎখাত কৰিব লাগে गोदोना सानाय सिनस्रि सानाय जरा जरा सानाय हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु SI निउर' थेरापि सापागुरिनि बेंटल गेटआव आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो आङो निउर'थेरापिस्ट बङाइगाव सापागुरिनि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर'थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय मोजां मोनबाय सोरहाबा पेरालाइज सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर सेटिका जानायफोर सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय एंगल सानायफोर टेनिस एल्ब'फोर माइग्रेनफोर नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो दोनथ'लाबायनो फ्रि दा मोजां मोनबाय आरोना आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन 1 सप्तायानो जाबायमोन खामानि जायाखैमोन दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय दा मोजां मोनबाय आं मोजां थाबायनो हाबाय